Hi guys, good morning. Welcome back to my Divyan YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बरायफिननाय जाबाय। नोंथांमोन आं दा मर्निं वक खालामफैदों आरोना। So नोंथांमोन थाबायगासिनो आङो। नोंथांमोना नायबाय था जोंनि लामाफोरखौ नै थांगासिनो आङो। आं बर'बो बेरायनो हाथ'वाखै नोंथांमोन स' आं दा ब्लग भिडिअबो दा एंगारथ'नोनो हायाखैमोन गोबावानो जाबाय। दा दिनै मर्निं वक खालामनायखौनो होनसै आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा आंनिया दा गावनो मबाइलबो गैथ'वा स' आं गोसो मथे आं ब्लग भिडिअ बानायनो हाथ'वाखै ब्लग भिडिअ बानायगोन होननानै आं एंगारगोन होननानै बुंबायसो नोंथांमोनखौबो दा थेवबो आं गावनि मबाइल गैयैखाय आरो बर'बो दा गिदिंनो थांनोबो होथ'वाथ' आं दा आं गिदिरबो जाथ'वाखै आंनि मबाइल दा गैथ'वाबो होथ'वाखैबो देग्लाय मेट्रिकसो होगौमोन आङो दा 31 थारिखै रिजाल्ट फैगोन ओमफ्राय कलेज एडमिसन लानायनि उनाव मबाइल गंसे मोनबाथाय आं मोजांनो नोंथांमोनखौ ब्लग भिडिअ एंगारनो ट्राइ खालामगोन नोंथांमोना नायबाय था आंनि भिडिअफोरखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम नोंथांमोना अननानै आंनि इउटुब चेनेलखौ उनाव लासै आं मोजां भिडिअ एंगारनो ट्राइ खालामगोन आरोना नोंथांमोन दिनै आं हायाखै स' आं दा नै थाबायनो फैनाय मर्निं वक खालामनाय भिडिअखौनो एंगारनो होननानै सानना लांबाय आरोना नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा आं थेवबो ब्लग भिडिअ एंगारनो हायाबाबो आङो नोंथांमोनखौ शर्ट भिडिअफोरबाबो एंगारनो हागोन नोंथांमोना नायबाय था शेयार खालाम नोंथांमोना बेखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोना आं थांगासिनो थाबायगासिनो दिनै आंना रावबो लोगो लोगोबो फैदियालै आगैखौ लिंदोंमोन आङो आगैयाबो उथिनो बाबायनै लिंदो खोमा उन्दुगासिनो दाबो ओमफ्राय आं दा थाबायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि लामाफोरखौ नायलांबाय था नै नोंथांमोना आं फैयै नै मोनफैबायानो दा न'आव थांजासिगोन आं बारा गोजान थाङा होननानै बुंखादोंथ' बिथिं लामा मोनसे दोङो नोंथांमोना बिथिंबो थांजायो आरोना ओमफ्राय आं फैनाय आइथिंनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय दा आं थांबाय थादों इथिं ओमफ्राय थेवबो आं गिदिंसिगोन आरो बारा गोजान थांला नोंथांमोननो आं नोंथांमोन आं फैयै न' मोनफैबाय बिथिं सानाबो ओंखारां जादों ओमफ्राय आं न'बो मोनफैबाय नोंथांमोन स' आं दिनैनि भिडिअखौ दिनैयावनो लाखिथ'नोसै ओमफ्राय आं थाबैनो होनो ट्राइ खालामगोन नेक्स्ट भिडिअखौबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि चेनेलखौ अननानै नोंथांमोन दिनै आं नियावनो दोनथ'नोसै बाय उनाव लोगो मोनगोन नोंथांमोन बाय